This will be my first vlog in my YouTube channel Inside Voice. Along with this vlog, in future I will try to bring motivational videos as well as educational videos and many more. Of it, keep in touch with me. We have crossed the Macra river with the help of JCB because the Macra river is very much speed like current, so there will be risks crossing with the lake. So we have crossed the Macra river with the help of JCB. Now we are heading towards the Macra river. Macra दैनि गेजेर गेजेरनो मोनसे हाग्रा दङ। बे हाग्रा गेजेर गेजेरनो जोङो थाबायलांगासिनो दङ। आं नुथायखौ देखायगासिनो दङ। देखायगासिनो दङ नुथायखौ। बे माख्रा दैनि गेजेराव मोनसे हाग्रा दं। बे हाग्राजोंनो जोङो दा सौसिलांगासिनो दं। 14 आगस्ट दानाव जे बिराद मोनसे अखा हानानै बे माख्रा नैबे दैया बे भुटाननिफ्राय फैयो। अरिजिनेलि बे भुटाननि बे दै बियो। बे दैया ओरैबायदि देरनानै मोननै दालायाव गावस्रादों। मोनसे दालाया गावस्रानानै बियो शिशुबारि होननाय मोनसे गामिखौ ओरैबायदि नारहैदों। 100थानिबो बारा न'खरफोरा दा रिलिफ केम्पआव दङ। दा बे दैखौनो बोरैबा गावनि अरिजिनेल लामाजों हरफिननो हागोन, दानस्लाय हरफिननो हागोन, बेखौ सानै दिनैहाय नैबे समाव दा बे गावनि अरिजिनेल लामाजों दानस्लाय हरनायनि खामानिखौ बे हालामनि मानसिफ्रा मावगासिनो दङ। जोङो नुदों दा बाहाय JCB बाहायदों, हौरै नाहरोबा क्रेनबो बाहायदों, जोङो नुनो मोनदों। बे खामानिया अलमस्ट जोबनोसै बायदियानो आङो देखायगासिनो दङ। माख्रा दैखौ गावनि अरिजिनेल लामाजों हरनायनि खामानिया सोलिगासिनो हनै नाहरनो हागोन। JCB ओमफ्राय गोबां मानसिफोरबो ओंखारदों। ओरैहाय नाहरबा जोङो क्रेनखौबो नुहुरनो हागोन। जे माख्रा दैखौ गावनि अरिजिनेल लामाजों हरफिननाय खामानिया सोलिगासिनो दङ। जोङो नुनो हागोन नै माख्रा दैया माबायदि खुरगासिनो दं। माख्रा दैनि गेजेरावनो मोनसे हाग्रा दं। बे हाग्राखौ नै बे दैया खुरगासिनो दं नै। खोबै दहाय नैबे माथावरि बायदि खालामनानै खोबोजोब्बाय। हौरैनिफ्रायनो खोबोदों नै। खोबै खोनानै दा अलमस्ट जोबनायनि लामायाव फैबाय नै। नैबेखौ खोखांबानो बे खामानिया हौरै जे दै दानस्लायनाय बे खामानिया जोबसिगोन। खोथाया जाहैबाय बेनो, बायसान्स जुदि दैया बाना जाबावब्ला बे दैया बे दैखौ प्रटेकसन होदों बे थागोन थाया जों बुंनो हाया। खिन्थु दा बर्थमाननि थाखाय बियो जे शिशुबारि गामि ओनसोलखौनो जाजोब्बायमोन, बिनिफ्राय प्रटेकसन होगोन, बेखौ रैखा होसिगोन होननानै आङो सानो। बे दैया बिराद गोथौ नै, बेनिफ्राय बिराद गोथौ। मानसिफ्रा बेनिफ्राय नाहरदों। बारनो हायाखिसै खोमा बिसोरो। दा आंबो बारनो हायाखै, जोंबो बेनिफ्रायनो नाहरगासिनो दङ। बाहाय फैनायनि मेन खार'ना जाहैबाय जोङो निउस खालामनो फैदोंमोन। आङो सासे रिपर्टार हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टआव मावो, बे चेनेलाव मावो। आं बेफोरखौ उनाव आस्थे आं खिन्थालांगोन। बिसोरबो बारनो हायाखै। बिसोरबो बेनिफ्रायनो भिडिअ'सफोर लागासिनो दं। बिसोरबो रिपर्टारफोर। दाना आं देखायगासिनो दङ। अबेनि मादैयालाय? आङो दावराइबारिनि। दावराइबारि? औ। बेसेबां गोजान जायो बिनिफ्राय? बेसे गोजान जागोनथाय मिथिया। थाबाय बारबानो मोनो। दैथ' बारनांगौ? औ, दै बारनांगौ। बोरैथो बारबोखो? ओइ जों बारनो हायो।
सिगां बारखायखाबाय बिदि बारखायोखा आदसा ओमफ्राय मा खालामनो फैदों ओमफ्राय बेयाव नै दै नायलाबायनो फैदों आदसा माने मादैमोनाबो बाहाय दै नायनो फैदों आरो सानैसो मादै नुहुरबावदों आं बिसोरजोंबो रायज्लायहैनोसै बर' नेमोना हा बर' बायदिखौ नुवा अबेनि गामियालाय दावरायबारि बेनि अबेजों जायो ओरैहाय सोनाबहाना आदसा दै बारबोदों बारनो हादों हाब जोंथ' गोजावसोमोन बारनानै सिगां बारखाबाय बिदि आदसा ओमफ्राय दा बाहाय मा खालामनो फैदों आदसा मादैमोनाबो नै जा बे दै थेगासिनो दं मादैमोनाबो बे दै थेनायखौनो नायनो फैदों जेसिबि गंसेया गोदोबाय हनै जेसिबि गंसेया गोदोबाय आं जुम खालामदोंमोन ओंखायनो पिक्सारा ब्लार जाबाय जेसिबि गंसेया गोदोबाय हनै गंसेया खारलांथारबाय नै बिसोरो बावला जायगाखौ नुहैनोसै जायगाया बे नुहुरनायानो जायगाया दाथ' दैयाबो रानसिगोन हरैहाय बे हरै साइडआव जा खुरदोंमोन सिसुबारि होननाय गामि बे दैया रानसिगोन दा ओंखायनो मानसिफ्रा सोरबा जे बायदिसिना लानानैबो फैदों ना सारनो थाखाय दा हरै जादों मानसि नुहुरदों बिसोर ना सारग्राफोर गोजा जे लायै लायै बिसोर दावबायगासिनो दङ जों दा हनै मोननै जेसिबि खारबोनाय नुहुरदों बाहाय फुल मानसिफोर दं बाहाय दङ OSD सांग्रां ब्रह्म दं जोंनि BTC चिफ प्रमद बर'नि OSD सांग्रां ब्रह्म बिथाङा खामानिखौ माबायदि जादों बिसिबां हाखौ नायनो फैदों बिसोरबो दै बारनो हायिनि बिसोरबो जेसिबिजोंसो दावबायफैगासिनो दं फैगासिनो दं जेसिबि गंनैजों जोंबो बेबायदिनो दहाय बे दैखौ बारनांदों जों फिनि सिगां फैनानै जों बिसोरखौ नेगासिनो दङ बिसोरनि बाइक लानो थाखाय आं देखायगासिनो दङ दानो नै ओरैहाय नै मानसिफोरा खामानिखौ हानायखाय बिसोरो बारबोबाय नै नायदो मानसिफोरा नै उन्दै उन्दैफोरसो बिसोर बारबोगासिनो दं नै गासिबो नै बारबोगासिनो दं भिडिअसफोरखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार साबस्क्राइब खालामलाय जेन' आङो इयुनाव गोबांथार बेबायदिनो भिडिअसफोर लाबोनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय